Hello friends, welcome back to my channel. Angni beo pormudi mari collection YouTube channel of fin boy ko bore fin bai. Dini di video jagan ise interesting short funny video cartoon ni. Angni cartoon movie TV scene banana ma apur green teaser dimani ma kalamgan. The video ko sini ba jiu jarimin ba jiu khalangani banana jayakai. Just entertainment ni thakai ba mini hina thakai video ko banana jadang. Bebadina ngo song godan cartoon short funny video ko ang labubaय थागोन नोंथांमोननि गेजेराव नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै सापर्ट खालामगोन आंनि बे गिबिसिन कार्टुन बड' मुभिखौ नायनानै मोजां मोनब्ला लाइक खालामगोन कमेन्ट खालामगोन लोगोसे आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लागोन जाहाथे आंनि गोदान भिडिअआ नोंथांनिसिमबो मोनहैगोन दे बिदिब्ला लोगोफोर भिडिअखौ नायदो हाग्रा बाजाराव बेरायना फैसैलै दसे थरलायाबो थांगोन नामा र' खालामनानै सोंहरनां हेलौ थरला आदा मा खालामगासिनो दं है टिभिफोरखौलाय नायबाय थायोनालै फै दसे बाजाराव बेरायहैनि बाइकजों थांला कारखौ लांगोन कारखौ नों आराम जबानो जाबाय नोङो फै नेगासिनो दं लामायाव नेगोन दे ओंखार जल्दि मा खबरलै थरला आदा दं मोजाङानो नोंनालाय दं आंहाबो इसोरनि अननायाव मोजाङानो मोजाङै जलै सिनेबेलफोरा मोजाङै मारिना ला माबाफोर फिटिं बारनांगोनबो रोङोरा जनो मोजाङैनो सिनेबेलखौबो मोजाङै मारिबाय आं मा गारियाव जफेरनो मोनदों नामा नों आंखौ बुंदों आरोना नोंखौ गारियाव जफेरनायखौ नुयोखाय बेसेबां स्पिड सलायदोंब्रा गरम लाखै सलाय बेसेबां स्पिडखौनो स्पिडसो होनबावदों नोङो दाखालि बेनिफ्राय एसेबां स्पिड सलायदों आङो लामानि बिफांनि बिलाइफ्रा सिबनाय हेन्डसाब फाजाबलायदों नंगौना नङालै नंगौखौनोथ' बुंदो दा आङो ओइ गरम आंखौबो गारि फोरोंग्रा आंबो गारि सलायनो गोसो ओइ नोंनियाव गारियानो गैया दालाय गारि सोलोंनानै मा खालामनो नोंलाय लाग्रो बोलेर' लाग्रो फ्रियावनो फोरोंगोन आं गारि लागायनायनि खोथा फैयाब्ला गरम सम नोंनिखौनो सलायगोन नङा फैसायानो गैया बोरै बोलेर' गारि बायनांलाय फैसा गैयासो होनदों नोङो बै फानलु गायनायफोरालाय फानलुनि फैसाफोरालाय बहा दोनदों नोंलाय फारलासेयावनो 400 450 500 मोनो बेफोर फैसाखौ बहा दोनदों नोंलाय ओइ गरमाबो माबा खोथा बुङाबासो बुङो फानलुनि फैसानि सोरबा बोलेर' गारि बायनो हागोन हिनजाव लायाखै मानो हाया जानो एसां लोगो जोंनो सानैजों लोगो होननानैबो फोरोंला ओइ लोगोबाबो फोरोङा आङो लाग्रो बोलेर' गारि लाग्रो दे गरम नोंनि बुंनायानो जाथोंसै मा गोबां ओंखारदों नामा ओइ गरमाबो जाथारा गोबाया गोख्रैथिना हरदो बा थरला दा मासे समायना रमायना सना बायदि रुफा बायदि हिरा बायदि सिख्लाफोर थांदोलै बाजारावलाय गरम आंबो र' आदामोन थांफानो होननायबालाय ब्रेक हमनानै खिथुनि साखाया बिर दलायनाय ब्रेक हमनानै दिनथ'नानै थिखांनानै लांफागौमोन आं सना बायदि हिरा बायदि रुफा बायदि सिख्लाफोरानो बाजाराव आथिंजों फैनालै हागौमोन नालै नोंलाय गरम बेबायदि खिथुनि साखाखौ बिर दलायनाय ब्रेक हमनो सिख्लाफोरा गिनासो खारदोंमोन बियो हायोरा आङो हायो थरला आदा मा पात्ता नोंलाय आंनियाव गारि सालायनायनि बहुत टेकनिक दङ फाखोसेयावनो सिर फिदिंलायनो हायो आङो गारिखौ आं दिन्थियासो माबायदि गारि सालायनायनि टेकनिक दं आंनियाव दे गरम नोंलाय बहा होनो थरला दा एसे गोख्रै फैगोन बाजारनिफ्राय थाबायनानै लकडाउननि समायबो बारा गोबाव थाथाव जाया मायाबाफोर बायगोन नामा थरला दाया बानायला बाया खेमसिसो नांगौ जादों आंनो खानाय सिननो एसे गोख्रै फैनोसै ने नोंलाय मा बायगोन आं मैगं थाइगं बायनोसै सामब्राम पियाज फानलु रसुन मस्ला बायदि बायदि लानोसै आरो बेदर आधा केजिसो लानोसै अमा बेदरखौनो बाजाराव थाबायहैनो होननायखाय आयाबो बजार खरसो खालामनानै लाबोनो थिनबाय थरला दालै बाजाराव मोनफैबायबो नै गारिखौ बथिं दोनगोन दालाय नायनोसै र' जायगाखौ नै गारिया याव दोनजागौमोनदां जायगा दङ माथ' नायलाय बिथिंनो दोननोसै दे जायगा दङ बाजाराव थाबाय नोंबाय माथो गरमाबो गरम बिराद गरम नोंबाय नोंनायालाय मैगं थाइगं बायनायावनो एसे गोबाव लाबाय साहा दखान हाबनोसै मा जायो जादो आं होगोन बिसोरखौ दे थु हाबनोसै जागोन दे थु हाबनोसै ओइ थरला दा रलाय मा जों फैनाय समाव हिरा बायदि सना बायदि रुफा बायदि समायना समायना सिख्लाफोर फैबाय थानाया बैसोर मामोन नायना हरलाय बिसोरनोमोन दा गरम बिसोरनोमोन ओइ सिख्लाफोर रथलाय जोंजों फंनैसो रायदावलांनो हागोन नामा ओइ गरम सादोंबा साहा समायनाथार माथो आंबो नुदोंरा नोंल' नुदों नामा आदामोन रायदावलांनो हागोन माबा जोङो बाजाराव फैबाय थानाय समाव नोंसोरखौ लामायाव नुबोदोंमोन रे जोंलाय नुवासै माथो आदामोनखौ नोंसोरलाय बहा नुनो रा जोङो कार सिङावसोमोन जोंसो नोंसोरखौ नुदों आं नुनायहाय नुदों आदामोनखौ सोरखिथिं नोंसोरनि गारिनि कालारा गोथां गोमो गोजा गोसोम गुफुर नामा बिनो आंनि गारिया जा स्पिड सलायबोदोंमोन ना नोंसोरो गारिखौ आदामोनालाय बहानिसो आरो मा नाम जाखो नोंसालाय जोङो घाग्रानि आंनि मुङा जाबाय गरम
बिथांनि मुङा जाबाय थदला जों सानैबो एखे गामिनियानो Ini mau lima kami tidak ke, ada mama mung. आंनि मुङा जोस्रि आंनि मुङा बिनि आंनि मुङा लाइस्रि जोंनि गामिया बे बजारनिफ्राय 3 किल'मिटारसो गोजान जायो अ नंगौ नामा मुङाथ' जोबोद मोजां मानसिफ्राबो समायना Nunggu dah, sona badi hira badi rupa badi nuyin sekau. नोजोर नांगोन बिदि थाबायबाय थानाङा बाजारफोराव मा नोजोर नांलाबायनोरा आदामोन जोंहा गोख्रै थांनांगौ जोंहा अनलाइन क्लास दङ दे सनामोन नङा बिनानावमोन जागोन Angkat dia berjublah, uang mublah, mata bani sabai. थदला दा मासे गोदै मोनो दा रावालाय बाजाराव मिस्टि जानानै फैनाय थां माथां Hasil lari bobo, sabai lagi borong. नंगौ नामा होमबाथ' सिमावनो गैलायसिगोन नोङो Borong, baru dia bikau, uang mublah mata kalian siapa? Udah tansi sabai. tuh थदला दा थदो Oi borong, bisa selapa sing lari nani, enai sing borong surom, bawa sebelah menang. जा गोदै खामोन ना रावफ्राबो मिस्टि बिदै बायदि बावगारबाय नङा बिसोरखौ गारियाव लिंबोनो फैयोमोन खोमा गोसोआनो बिजों रायलायनानै बहाबासो बिरलांबायमोन Oi, nongan naya, borong. Jangan salahnya, nani dukun habdan naya, leng bawa bikau. जालालै जोंदों सिख्लाफोरजों रायलाय फेरा नालाय दिनैसो जात्रा रायलायदों बेनिखायनो गोसोआनो बहाबा बिरलांबायमोन साहा लोंनाय बावगारजोबलायबाय सिदा गारियावसो फैनाय जाबाय जोङो Somaina, sikla nuna, asa birlang baiman, bohaba birlang baiman. Raidau pangman, asa pui bazabai. Roro anak potla ang berezapna. Dede borong dah. Mistik bidik badi raidau nana. Angni gosoखौ खावना लांबाय नोंसोरनि सना बादि हिरा बादि रुपा बादि महरा आंनि नोजोरखौ सेनानै लांबाय ओइ थदला दा माबादि राइदाव बावगोन जोङो एबार लोगो मोनब्ला मबाइल नम्बरबो बिनो बावगारबाय गामिनि मुंखौबो सोंनो बावबाय गारियावबो लिंनो बावबाय जों साहाखौबो लोंनो बावगारबोबाय गारियावसो गाखोनानै सिदा फैबाय अब्लासो गोसोआव फैदों गासैखौबो बावगारनाय बाथ्राफोरखौ Bah, kormaku जोबोर मोजां मेथाइ रोजाबनो रोङो माथो बरिया हायो आङो मेथाइबो रोजाबनो गरम एबार खनसे बहाबा लोगो मोनबायब्ला मोजां रायज्लायनोसै जागोन दे थदला दा जागोन मोनफैलायबायलै नै न'खौ आरो थदला दे जोंनाव हाबदो साहाखौनो लोंलादो एसे बाजारावथ' लोंबोनाय जायासै दखानाव खिथालायब्रबनोसै आं सिन्था खालामनाङा दे दसेल' जिराय नोङो दे जागोन दे गरम जागोन दे लोगोफोर आंनि मुङा गरम आंनि मुङा थदला जोंनि बे गिबिसिन सर्ट फानि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो कमेन्ट खालामदो आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै दाबाव आरो लोगोसे बेल आइकनखौबो थुनो थाखाय दाबाव बेल आइकनखौ थुखांनायनि उनाव अल नटिफिकेसनआव थुनानै हो जाहाथे गोदान भिडिअआ नोंथांनिसिमबो मोनहैग्रोयो बेबायदिनो जोंनि गोदान भिडिअखौ नुनो मोनगोन दिनैनि भिडिअआ बिसिनोसै लोगोफोर